दानिया जगार खालामलायनोसै स्कुलनि टिफिननि थाखाय गुदुं खालामग्रोजोबना लादो निया बानायनो ओरैनो बानायनांगोन गथ'फोरा एसे लांनो हाला जाहाय संनोसै थावदो मैया जानानै मोजां नांसोदोनो दा इगिरिगिनो नांखागोनो दिनैबो बेनिखायनो दावदै होनानै एखे सिस्टेमैनो बानायफिनलायबाय रुटिखौ मोननै दुइथुफ्राखौ खालामबाय खालामनानै दसे खमाय तावायाव थाथों इदि थाबाथाय माबाया मोजां जायो आरो दिनै जि फुरथि थायोनो दिनै Good morning, Armando. Và để khi cái hay chứ sao tay itu pun gue itu diksa jo kosa ah kuna ise ya Halo logofor खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ बराय होबाय मैया दिनै संनाय थास' बिबारजों ना गोरानजों बेयाव लादो 10 थाखा बेयाव लादो 10 थाखा मोननै आरो बे मोननैखौ दा संनोसै नायलांबाय था दानिया सायग्रोना लानोसै बे ना गोरानखौ हानानै दै गुदुंजों सुना लानि मोजांनो बेयाव बिराद संख्रि थायो इ ना गोरानाव मैगङाव संख्रि होआबाबो जायो नायनानै लास्टाव फालौ पियाज ना गोरानखौ दै गुदुंजों मोजांनो सुखाना लाबाय खेबनै खेबथामसो सुखादो साफा जाखाबाय ओमफ्राय नै मोखैखौ इखौ होगोन आरो थेक्रा गुजिखौ गोखै जायाबा आरो बावगोन दानिया एवनोसै ना गोरानखौ बाहाय माबाना लानि थावदो एवना लानि Ini खाथियाव बोरमा गोदान लाबोदो इमान गाबदो आवाज जाबाय दा इयो बेखौ खांथ'ना दोनलायनो दा आब'दो थाव ओइ न'दो फरायनो थाव
दै गोदौ होबाय थादो दैखौ पियास होबाय kalamw होबाय kalamwखौ देदिया बिदिनो हाना होबाय बेयावनो पासफुरन होबाय पासफुरन Coba ya, kasih berkali. Songkaolai sini saya kesini ada air rendah sana. Nuang gasile fayna fay 20 takani babu bae mamada bazar bain thangbai bae daini siana mona da rino buja buri minde da robbane ye ma langen bae lo jalangen दा इखौ भाबखौ होना दोननोसै दसे थाना नायलायनोसै दा आरोबाव खोबफिनना होबावनोसै संख्रिखौ बाहायल' होना नायनि नायावनो संख्रि गोबाब होननानै बुंदोंना माबा बेफारिया रं होनोसै दानिया बाय बाय रबहांबाय आरोबाव फिन खेब खोबबावनि दानिया आरो एरबावनानै माबाबाय सिगाङाव खामथामना जादों दैफोरा माबाजोब्बायना रानजोब्बाय दानिया माबाखौ गोदौखादोंमोनना दैया बेखौ होना होनोसै आरो बेयाव दै होनोसै नायनो होबसै माबानो मारै जानानै रुबाय दा दैखौ होनोसै
Om. Tusen nailai mikir. Nah, penuturannya. Nah, moननोबो टाइम नांगोना इनिखायनो दा इबो गेब्लेगोन नायाबो मोनगोन आरो इनिखायनो हुग्रोबाय एसे नायफिनबावनो इखौ दा हारसिंनो गेब्लेबाय थादो सायासो इखौ संग्रायखौ नायाव दै मानायाव संखायदों होनना बाहाय लुदोंमोन दे खिन्थु दै गुदुंदो बार सुबाय थानायखाय खारबाय खोमा दा बाहाय होनोसै नाङाखै बेफारि आनदोंमोन संख्रि गोबाब होननानै नाखौ enggak tidak gundi bayi ini Giram hello kan? Iri gede jalan ini. Pura. Nah, ini aku dapat hamil sih. Kenapa kena dia dah? Sungkai ini ya. Nah, yang nak tahu na, siapa sebab? Nah, yang tahu birat maba kharap saja ni. Sebab kapses lain ni yang nak sungguh. Ini minggu dulu.
संख्रि बे रंनि सुरि दैनि खामबाय दै नोंसा थाइजौआसो थास' बिबार ओमफ्राय ना जानोसै दानिया दालि सालि जाया आं थास' बिबारजोंनो जानोसै दानिया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दानिया आं जाग्रोना लानोसै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ